सोरबा सोरबा सोंबाय थायो आरोना सानैबो नोंनि फिसाजो नामा होननानै दिमागावलाय दे आगाव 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 खुगाया ओमफ्राय बोर मानसियालाय मा खालामदों ए आं बेखौनो मोजां हमखा आरो सख'नो नाङा मानो हारसिं मोदोमफोरा हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं आंबो दासान्दि मोजाङैनो दङ स' लोगोफोरनो आं दिनै फुंनिफ्रायनो भिडिअ लालायबाय आरोना फुंनि माने दा फुंनिथ' नंला आं दुगैखांनानै भिडिअ लानाय जाबाय आरोना आङो जि आरि सुखांनानै दुगैखांनानै डाइरेक्ट भिडिअ लाफिनलायबाय आरोना ओमफ्राय सोरबा कुइसन सोंबाय थादों आंनाव नोंस्रा न'आव सोर सोर दं होननानै ओमफ्राय आङो दिनै खिन्थागोन ओमफ्राय जोंहा सासे मामि गिदिर दंना बेखौ सोरनि फिसाजो होनना सोंबाय थायो सोरबा आंनि फिसाजो नामा होनो ओमफ्राय सोरबा आंनि हासबेन्डनि बिनानावनि फिसा ना बिब'नि फिसाजो होननानै सोंबाय थायो आरोना स' आं दिनै खिन्थानोसै नोंथांमोनहाबो मिथिनो लुगैयो स' नोंथांमोनहा मिथिनो लुगैदोंब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थादो अब्लानो नुखासिगोन लोगोफोर नोंथांमोनहा सोरबा मिथिनो लुगैदों खोनासंबानो जाबाय ओंखाम एवनाय जालायनोसै नै आंना बोराया बिथिंजाय रेडि ओंखाम एवनानै दोनफैखालायबाय आरोना लोगोफोर आङो जि सुखांनानै डाइरेक्ट दुगैखांबाय डाइरेक्ट ओंखाम एवनाय मोनजाखाबाय आरोना गेन्द्रा एवलायबाय नै दिनै ओंखाम एवनाय जानोसैलाय आरोना लोगोफोर सानैजोंनो जागोन आरोना बेयावनो सुखांजोब्बाय आरामसे मामिनियानो जि गोलाव दान्दा जाखायो आङो जि सुनायफोरखौ भिडिअ लाबाय थायासै आरोना थाबथां थिबथां सुनांगौ जायोना मामियाबो गाबो दा बिबैजोंसो दं आरो मामिया नायनोसै आङो मामिया गेलेगासिनोसो बिबैजों बायहेरायाव खरियान गफ्रुजोब्बाय आगाव दे ना दे आगाव होनलाय दे आखाइखौ आगाव होनलाय मा दे आगाव दे दे अ आगाव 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 दे आगाव होनदो दे बिमा आगाव होनलाय दे आगाव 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 दे आगाव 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 दे आगाव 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 दे आगाव होननाय मा दे आगाव होनदो दे आगाव होनलाय दे आखाइ खबजोलाय दे आगाव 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 होथार आखाइ खब दे आगाव होन दे मा आगाव आगाव लागाव दे मामि दे आखाइ खबलाय जि आखाइ खबखांबाय दानिसो मामि आइ फिसा दे लागाव आखाइ खबलाय खुगाया ओमफ्राय माखौ थुखैनो दै गुदुं फुदुंनांसै होनलाय आखाइ खबदो दे लागाव गारिया लादो दुगैखांबाय नै थख्लिख्लि जालायनाय खानायजों खर' लोबदों जि दुस्थ' आजां गाजां दुस्थ' जाथारबाय फोद्दासो खांग्रांगोनलाय बे दा जिरायनायाबो बुनाय ना मा दे आगाव होनदोलाय मा आगाव होनलाय
Ini मा गावलाय ओइ माखौ बोखावनो नागिरदों मालायनि आथिंखौसो बोखावनो नागिरलायबाय हामा बेखौ बोखाया मामि लागाव आगाव दे आखाइ खबसोयो दे आखाइ खबलाय आगाव होनदो दे आगाव होनदो दे आगाव होना दिनै दे आखाइ खबदो दे आखाइ खबनो नागिरदों आयौ आंनि आखायावसो गाखोनोसै आखायावसो सालायो होमबा गारिखौनो दे आगाव होनलाय मा नाखै खांग्रांलायबाय साल'ल'नो हाथायानो दाबो रज'आलै नै साल'ल'थार था आं ओंख्रि संनोसै दे मा आं ओंख्रि संनोसै गारिया मोजां हमखा आरो सख'नो नाङा मा नोरसिं मोदोमखोरा नों संबाय ए मा संखोथाय बियो नोरसिं मोदोमजोबलायलायदों बोरै मानसियालाय मा खालामदों ए आं बेखौनो बाबाखौ फैयाखै सानदों आङो फैबायथ' बाबाया खनसे फायनाव थांबाय ना गैया नाखा फैबाय ओंखायनो होनबाय खाथ'जायाव नंला बेरायबाय थानो हायो गरम सान्दुं गोसाफ्राव गाव गोजा खारै एसे जानोसै सजनाखौ ओइनियाव माबा सिंग्रा नांगौ सिंग्रा आं बेखौनोथ' ओंख्रि संनोसै मामि होननानैसो फैलायदों जोंहा ना सुदों आङो ना नै गोरोबलांसै दै होबाय बेयावबो बेदराव दै होबाय ना ए मालाबानो संगासिनो आइया नै आंहा दासो संनो फैदों ओमफ्राय नै नाजों सरजनाजों ओमफ्राय बेदरखौ दाय खिन्थागोन र' मा बेदर ना बेदरखौ दाय खिन्थागोन नोरसिं मोदोमदों ओमफ्राय बेदरा मा बेदर दे अमा आरोहाय अमा बेदरदो मेसिन साजा मेसिन गोजा अमायाबो लोंनो नागिरदों जोंहा नै आइया लोङानो ओमफ्राय बाबाजों आंजों लोंनोसै बाबाया सिंग्रा लाबोदों आरो ओमफ्राय बेजों लोंनोसै आइया माइरंबो सुना होफैबाय आङो जानना होनोसै साहा खुखांनानै ओमफ्रायो ओंखाम संग्रायाव ओंख्रि मोननै संदों नालाय आइ मोननियाव संफैबाय आरो नै Bagurum mosaनायबाय आयै सना बागुरुम मोसानायबाय आंलाय सानदोंमोन खानासि गाननो दे बिमा फिसा दसेनो ओमफ्राय गेलेलायबाय जोंहा गावजों बिदि गेलेबाय थानांगौ आरोना दा देरहोलां सैथान जाहोलांनो दायो मोनानि ओंख्रि संफिनबाय आरोना नै लोगोफोर दहाय आइया बे नाखौ दोन्दोंमोन आरोना बेखौ दा आङो नैबे खोरदैजों संसै आरोना हानानै लाखाबाय आङो संबाय थानोसै खोरदै दायो ओंखामाबो मोनबाय ओंख्रियाबो मोननोसैयानो नै जा मोजां गोदौखाबाय नै गेन्द्राया जिंखाजों आलुथ' नङा जिंखाजों नाजोंनो संदोंमोन ओमफ्राय आइया उनाव खोरदैजों नाजों जानोसै होननायखाय आङो खोरदैखौनो हानायसै आरोना नै लोगोफोर
गरमथारबो नालाय गोखैबो जानो लुगैदों ना ओमफ्राय बेखायनो आङो संबाय आरो ओमफ्राय आंहा गरमजों जाबजों गोलोमफुलायबाय फोथायाबो जि गोजौआवसो दंहैयो हनै पात्ता गैबावा उनाव भिडिअ खालामखांनानै नायबासो नुदों आरोना फोथाया माने आथा दङ नालाय जानो ओमफ्राय गरमाव माने बोस्लायनानै लाफ्लांबाय थायो आरो आङो ओमफ्राय हनै जि गोजौआवसो दंहैयो मारैबा नुथारदों थैखागोनसो दायो ओंख्रिखौबो बन्द' खालामबाय आरो आं मोनबाय ओमफ्राय दा नै गेन्द्राया बिथिं खामानि सोलिगासिनोलाय ओमफ्राय मामिया उन्दुदों आरोना नै आरामसे मुसारि खोबनानै दोनलांखाजोबदों आङो गान्दुबो होनांगौ जायो बियो सिखारबा आरो डाइरेक्ट बेलथायखायो नालाय नै ओमफ्राय फोथाखौ दासो नुफैनाय टाइमावसो नुफैदों आरोना आं न'आव फैनानैसो आरामसे उन्दुगासिनो माया फेनाबो गंनै सालायनांगौ जायो रुमा जा गरम जायोना जोंना बेलेग रुमा गरम जाया आरोना जोंनि रुमा जि गरम जायो नालाय ओमफ्राय फेनानो ओरै मोनसे आरो गाहायाव मोनसे होबाबो रुमानो जि गरम जायो आरोना ओमफ्राय आंहा गेन्द्राजों दसे टिभि रुमाव खामानि मावनायाव दसे जिरायफाबाय थानाया जि थेन्थ'गुलायबाय आरो गोबाव ओमफ्राय नोंथांमोनाथ' सोंबाय थादोंमोन ना नै बिसोर सानैया नोंनि फिसाजो नामा होननानै ओमफ्राय बे गिदिरखौ जोंहा हासबेन्डनि बिनानावनि ना बिब'नि फिसाजो होननानै सोंबाय थादोंमोन आरोना आं दायो नोंथांमोननो खिन्थानोसै नोंथांमोनाबो मिथिनो लुबैयो जेरै आं बेलेगनि भिडिअ नायनानै कुइसन सोंहरबा माने मिथिनो लुबैयो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो बिदिनो मिथिनो लुबैयो नालाय आं बेखायनो खोन्थानो सानबाय आरोना जेरै आंबो लुगैयो नालाय मोनसे फेमिलि बायदि जायो नालाय जोङो जमानो ओमफ्राय आं दा खोन्थानोसै लोगोफोर सोरबा होनदों आरोना सानैबो आंनि फिसाजो नामा होननानै स' लोगोफोर सासेल' आंनि फिसाजो बै उन्दैसिनाल' आंनि फिसाजो आरोना लोगोफोर नैबे गिदिरा नङा आरोना बे उन्दैयाल' आंनि फिसाजो आरोना ओमफ्राय सोरबा सोंबावदों आंनि हासबेन्डनि बिब'नि ना बिनानावनि होननानै आंनि हासबेन्डनि बिब'नि फिसाजोसो आरोना लोगोफोर आंनि हासबेन्डनि बिनानावा हाबा जायाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंहाखौ हासबेन्डखौ सोर दं होननानै सोंदों आरोना आंनि हासबेन्डना जाहैबाय बिब' सासे ओमफ्राय बिनानाव सासेल' दं आरोना ओमफ्राय बेहा बिदा फंबाय रावबो गैया जोंनि हासबेन्डआ हारसिंल' आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि हासबेन्डनि बिब' सासे बिनानाव सासेल' आरोना बिसोरो साथामल' आरोना बिब' फंबाय बिनानाव साथामल' आरोना आंनि ओमफ्राय बिबोनाङा हाबा जायाखै आरोना बिब'आल' हाबा जादों ओमफ्राय दा बियो बिब'निनो फिसाजो आरोना लोगोफोर बेखायनो आङो आंनि हासबेन्डनि बिब'नि फिसाजो नालाय आं मामिखौनो होननानै गाबज्रियो आरोना लोगोफोर बेखायनो सोरबा आन्दायदों खोमा ओमफ्राय आंनि फिसाजो सानदों आरोना आंनिनो फिसा बायदियानो जायो आंनि हासबेन्डनि बिब'नि फिसाजो नालाय आं ओंखायनो मामिखौनो होननानै गाबज्रियो आरोना लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन दे लोगोफोर बाय बाय गुड नाइट मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट लोगोफोर बाय बाय